मानो थाबाद्रा बुस्थु बेलाय माजों सारदों आंखौलाय माथो जाया मायै थुथु ओंखायनो मोदायफोर अरबाय बायदों सानना बै मोनानि फेसा बाल्थिङाव थानायखौनो सारफैदों आरो माबायदि हिनजावलै बेलाय मोनामजोब्बाय नोंहा रायखांफेरा बिमा बिफाखौ नागिरबाय नालाय ओंखायनो सारबाय आरो माखौथ' उन्दुनो ओंखारो सानसे मानसिलाय नों हराव उन्दुनो होनायखाय गाना बिराद दुरबल जालांबायलां बेखौ मोदै सहायनो हाथारला हाजिरा खामला मावबाय बायनानैनो आइया मैया सोरनिबा नाम्बारजों फन हरदोंमोन आफाया जोंनाव गाबोन फैगोन होनना ए फैयोबालाय फैदोंना मानोथो फन हरफिनाखै गैया हरदोंमोन थाखा हरानो नाङा बिसोरनिथिं जेरावबो दा थां दा फैबाय बायनोबो हागौ हेल' आब' ओंखारबोआखै नामा र' सना थांगासिनो बबेथ' दंलाय दं आरो अबावथो थाबाय थायो आंलाय थांगासिनो मोनसिगोन मा सानफ्रामबो मोनसे जायगायावल' लोगो हमनो लिंहरबाय थानाय मा बाथारबायसोलां बाबायालाय फैनांला आख' नांलाबालाय नै जोंलायबायसो माथो सरि सना आंनि जिरख'नाय दावदै गोमो बाख्नायदोंना लाजि फोनांदों उन्दोंसोलै सना जाबाय दे ओमफ्राय सानफ्रामबो नों बेयावल' लिंहरबाय थायो दे मालाय खथ' जरा जाथल' बागजों बेरायहैयो ए बिदि जरा बेरायहैबाल' मोजां मोननाय जायो नामा नंखायबो नङा दुर्गा फुजानिल' दा दख'ना गोदान बिथारथोंसैलै फैसा थाइसेबो गैखाया आखायाव बिमाबो ओमफ्राय मानसिखौ आं हाबासो जानो लुबैनानै लांदो ना नै आं दानो बिदि सानथ'वाखै थारमाने लायैनि खार'ना नोंनो नुखायाखै बै जुंजिरा माबायदि हाराजों मुराजों जालांखो हिनजाव लानानै मानसियानो मलंलं नायथाव जाथारला खर'ल' लेन्दाय दायसै जोंबाल बिसोरबायदि हर सान जिरायलायै खामानि मावोआना आं नोंखौ मावाबालाय माखौथो मोनजानो बिसोरा आं बादा होखाथारदोंमोनलै दाला होननानै बेखौ दा मोनबाय दा बिगुरा साला संसारनि बाला गुदुङाव आगान होननानै माबा हिनजावखौबो एसे आंगि बायदिसो नुयोहां है मालायनि खोथाखौ बाद दे नों लांदोना आंखौ थोद जाम्बिसो जाखोना माखोब्रा नोंलाय खथ' उन्दैयावनो हाबा जालाबायनानै मानसिफोरा आरला गुजुरात खारनो गोनां जादों आरो नोंहा माबा हाबा जानोसो होनबावदों र'ना एनरेगानि बिला फिन्दिं जागासिनो आं हाबा जानो गोसो जाबायहाय मस्क' गोसोआथ' आंबो जादोंमोनलै सना र' आं साननैसो सानग्रोनोसै जायोबाथ' लाखानोसै बोराय थांबाथां बिदि लोंबाय थानोसै नोङो बेलाय बिमा एसे माइसुं खायना होलाय अखा हानायफ्राव माइसुं बेरो नामा बाल बेखौ बोखार माथो माइसुंआनो गैया माथो देलै बियाव मोनफैथ'यैयावनो दसे सानथिं बानायखौ मिन्थिया ना बानोलाय दाबो जाया नामा बाल र'लै दासो एसे आराम मोनहांदों सैमान जाथ्रा गरमफ्राव बाथारबायहां दानो बाराबा ब्लस थाङा आंनाव बियाव फैनो गोनाङाव बिदि जायो मानसिया दुगैया लोबा गोलोमदै मोनामलायनाय देलै जाथारसिगोन बियावसो आफा फैथ'यैयावनो खनसे लागायबावथारनोसैलां बोराय थांबाथां ओइ सैमान फिसाफोर मोसौ जातफोर सम गैया नामा नोंस्रा मा जाखाफा सोर जुनारनि फिसाफोरालाय आफा थारमाने जाबाय आरो आइ
बे लामा दथायाव थानानै सोंनायानो सैमा जात जिराय मोसौआथ' बे लामा नुबोदां आं बुजियासै आफा बुजिनायबो नंखाया जाबाय थारमाने लामाया जा गाज्रि फैनायावनो मेंग्लिजोब्बाय दै गिलासलायै आफा आयालाय माथो फैयासै ओइ माथो जावाया आंनि खोथाखौ हमनो हामारासैलै आफा आयालाय फैफैयामोन नो बे न'आव लाना जाथारोना जावाय ओंखायनोथ' लाफायासै आङो ओइ आमोखा ओइ साला मुसखौसो माथो बेलाय ओ मस्क' आयौ बहा थांनायमोन नोंस्रालाय जा फिसालाखौ हस्टेलावसो दोनलांदोंमोन नोंसालाय अबाव थांनो औ जोंहाबो राजाखौ हस्टेलाव दोननो प्रिन्सिपालजों रायलायहैदोंमोन हाब आमोखा ना माला माथो हिबि जाना दंथारलै गैला जाला खामानि गैला नोंखौसो खोन्थादों माथो आं बेनोथ'लै गाव गावनि बारियाव थानाय मैगंखौ जानो बायो मालायनि बारिनिखौसो खावनो लुगैयो दाय गैयामोनब्ला आंथ' मालाबा मोजां लोगो मिलायनो मोनबा सोलायगौसो सानलाय लांला बुजिनानै मोनलालां हाबा जाखांबाबो मालायनिखौसो लुगैलाबायो माबा मोजां नुयो जोंनाथ' फिसालाया क्लासाव बयनिफ्राय टपार जोंना फिसालाया एबारनि एगजामाव बयनिख्रुइ नाम्बार बांसिन मोनदों जोंनालाय फिसालाया जेबो रोङिखौनो गैला दाख्लै फरिखायाव 120 नाम्बार मोनदों जोंना इंलिस मेथ्स दाजाब दानख' जेखौबो रोंनायानो गैथारला आसरितसो फिसालायानो जोंनाथ' फिसालाया हेलिकप्टार बानायगासिनो जोंनाथ' फिसालाया हेलिकप्टार बानायगासिनो Music.